खुलुमबाय गिबियाव आरोबाव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। सरायजोफोर दिनैबो आङो नोंथांमोननि थाखाय जोंनि पलिटिक्सनि माखासे बेले बेजे दावराव सोमजिलायनायनि सायावहाय बाथ्रा बुंनो फैदों। नोंथांमोनजों आङो सावरायनो थाखाय दिनैबो नुजाफैबावनाय जाबाय। रायजोफोर जोङो नुनो मोनदों जे जोंनि बिटिआरआवहाय अपोजिशन पार्टी आरो रुलिं गभर्नमेन्टजोंहाय टाइगार इज बेक होननायनि सायावहाय माखासे बाथ्रा सावरायलायनायखौ जोङो नुनो मोनदों। नंगौ जोङो बयबो मिथिखागौ टाइगार इज बेकखौहाय बारग' शिब हाग्रामा महिलारि सारखौहाय बुंनाय जादों। आरो बे टाइगार इज बेकखौहाय सोर बुंदोंमोन? गिबियावनो गावसिनिनो अपोजिशन पार्टीनिनो माखासे सापर्टार्स दैदेनगिरिफ्रानो टाइगार इज बेक होननाय सोदोबखौहाय बख'जेनदों। दिनैहाय टाइगार इज बेक होननायनि सायावहाय गोबांथार जोङो भिडिअनि गेजेरजोंहाय सावरायलायनायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदि समावनो इउपिपिएलनि EM राकेश ब्रह्म साराबो हाग्रामा महिलारि सारनि सायावहाय गोबांथार बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो लोगोसे राकेश ब्रह्म सारा नंगौ बाथ्राखौहाय दिनै समाजनि गेजेरावहाय ससियेल मिडियानि थ्रुयैहाय फोसावनानै होनायनि थाखाय माखासे अपोजिशन पार्टीनि दैदेनगिरिफ्रा दिनैहाय जोङो नुनो मोनदों दि बिथांमोना बिग्रायखांदों, बिथांमोना रागा जोंदों। राकेश ब्रह्म सारनि जे थार बाथ्रा फोसावनानै होनायनि थाखाय बिथांमोना रागा जोंदों। दिनै बिसोरो सहायनो हायाखै। आरो टाइगारा सोरजों रुजुयो? टाइगारखौहाय मानसिजों रुजुनायावहाय जोङो खोनानो मोनदों जे अपोजिशन पार्टीनि मानसिफ्रा टाइगार इज बेक होननायनि सायावबो माखासे बिथांमोना दुखु मोननाय फोरमायनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो बेजों लोगोसे जोङो नुनो मोनदों जे टाइगारखौहाय जोङो हाग्रायावसो दोनो। आरो टाइगार इज बेक माने अख्रुब खालामग्रा, नासयग्रा, गोजोननाय गैयै थासारि लाबोग्रा, अशान्ति बानायग्रा, दावराव दावसि सोमजिहोग्रा बे सासे शिबखौहाय फैफिनगोननि थाखाय टाइगार इज बेक होननानै बुंदों। टाइगारखौहाय रुजुदों। दिनै मानो टाइगारजों रुजुखो? BPFनि शिब 17 बोसोर शिब जाबोनाय सासे गियाननि, गुनि, नलेज गोनां सासे शिबखौहाय मानो मासे मोसाजों रुजुखो? मासे जुनारजों मानो रुजुखो? मोजां बुस्थुजोंसो रुजुनांगौमोन। नाथाय मानो एसेबां गाज्रि जुनारजोंहाय रुजुखो? मोसानि खाथियाव सोर थाङो रायजोफोर? मोसानि खाथियावहाय रावबो साफायनो हाया। मोसाखौ गियो, अरजानो गियो, एटेक खालामजानो गियो। दा बेबायदि मासे जुनारजोंसो BPFनि शिब हाग्रामा महिलारि सारखौहाय रुजुदों। दा बेखायनो रुलिं गभर्नमेन्टनि मानसिफ्राबो बुंदों टाइगारा हाग्रायावसो थायो, सिरियाखानायावसो थानो समायो, नेशनेल पार्कआवसो थानो समायो, सिखोना जोहोलावनि हाग्रामायावसो थानो समायो होननानैहाय दिनै जोङो इउपिपिएलनि CM प्रमद बर' सारनिफ्रायबो जोङो क्लियारलि माखासे पस्टखौ नुनो मोनदों। नंखाय सानदोंब्ला नोंथांमोना ओरै नाय, क्लियारलि इंलिसाव लिरदों, फरायनानै नाय मा बुंदों। बिटिआरआवहाय टाइगारखौ नाङा। टाइगारा हाग्रायावसो थायो, नेशनेल पार्कआवसो थायो, रायमना नेशनेल पार्कआवहाय, सिखोना जोहोलाव हाग्रायावसो थायो, सिरियाखाना बायदियावसो थायो टाइगारा। टाइगारा मानसि एटेक खालामो, टाइगारा बेदर जायो। जे जायगायाव टाइगार थायो बे जायगायावहाय मोसौ मैफ्रा थांनो हाया, गुबुन जुनारफ्रा थांनो हाया। थिग बेबायदिनो इनडाइरेक्टलि BPFनि शिब हाग्रामा महिलारि सारखौहाय रुलिं गभर्नमेन्टनि गाहाय जे इउपिपिएल सरकारनि आफादगिरि प्रमद बर' सारा दिनैहाय हाग्रामा महिलारि सारखौहाय इनडाइरेक्टलि एटेक खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। मिथिबाय दा? रावबो टाइगारखौ मोजां मोना। टाइगारा मानसि जायो नालाय, टाइगारा मानसि एटेक खालामो, बेनिखायनो रावबो मोजां मोना। आरो बियो बेदर जायो। दा बेजों मानो रुजुखो? बिथांमोना रुजुनो हागौमोन गुबुनजों। दिनैहाय बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय अपोजिशन पार्टीनि माखासे मानसिफ्रा खर'आवहाय अर जोंदों। बिथांमोना दुखु मोनदों। नाथाय बाथ्राखौ सोर जागाया? टाइगार बेक होननायनि खोथाखौहाय सोर बुंग्रोआ? अपोजिशन पार्टीनि मानसिफोरनिफ्रायनो जोङो खोनानो मोनदों। बिथांमोना मोसा बानायदों हाग्रामा महिलारि सारखौहाय। दिनै बेयाव मा गोरोन्थि दङ? मानो मोसा बानायदों? गारबोनाय 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारि सारा बर' हारिनि गेजेरावहाय अशान्ति रायजो खुंदों।
बर' हारिफोरखौहाय नायगार होसो ब्लासेट खालामदों। हाग्रामा महिलारि समावहाय बै समाव बर' सोमजिदों। दा बेनिखायनो बेखौहाय टाइगारजों रुजुदों माखासे मानसिफ्रा, मिथिबाय दा? नंखाय नंदोंब्ला नोंथांमोना आरोबाव ओरै खोनासं। नब कुमार सरनियाया हाग्रामा महिलारि सारनि सायावहाय मा बाथ्रा बेखेवदों। जिएसपि परियालসকললৈ गुड मर्निं। 7 তাৰিখৰ পিছত BPFৰ সৈতে ইলেকশ্যন সম্পৰ্কীয় এলানি আলোচনা হ'ব। তাত আমাৰ জিএছপিৰ পৰা 3জন প্ৰতিনিধি থাকিব। ইতিমধ্যে এজেণ্ডা ছেট কৰা হৈছে। যদিহে আকৌ কিবা আপোনালোকৰ আছে তেতিয়াহ'লে অতি সোনকালে পঠাই দিয়াৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ। ধন্যবাদ। लाइभ भिडिअ रायजोफोर गावनि अफिसियेल चेनेलनि गेजेरजोंनो बिथाङा दिनैहाय हाग्रामा महिलारि सारजोंहाय आखाइ हमलायनायनि बाथ्रा बुंदों। नाथाय नोंथांमोना गोसोआव ला, नब कुमार सरनियाया सोर? 10 बोसोर MP खालामनानैहाय दोनजानाय BPF पार्टीनि सासे बयनिख्रुइबो उदायसिनि MP, बर' हारिखौहाय बर' खालामग्रा दैदेनगिरिनि मुङा नब कुमार सरनिया। बिनि सार्टिफिकेटखौहाय केन्सेलबो खालामनाय जाबाय, ट्राइबेल नङा होननानै। अब्ला मानो हाग्रामा महिलारि सारा बेबायदि मानसिखौ दिनैहाय लाबोफिननानै लिडार फसंनो नागिरखो? मानो बेखौहाय सापर्ट खालामनायनि बाथ्रा बुंबावखो? दा रायजो राजाफ्रा मा बुजिखो? बेखायनो टाइगारजों रुजुदों। जुदि टाइगार बेक जाफिनोब्ला बर' हारिया नब कुमार सरनिया बायदिमोननि थ्रुयैनो बर'आ सोमजिगोन। दाङाबाजि, दावराव दावसि, होसोख्रुबलायनाय, नासयलायनाय, नेवसिलायनाय, बुथारलायनाय, लोंख्रुब जाख्रुब बे गासैबो सोलिफिनजोबगोन। नोंथांमोना दा सान NDP गैला, सान्थि जासिगोन, रावबो जेबो खालामनो हानाय नंला, बेखौ माब्लाबा दा सान। BPF खौहाय सापर्ट खालामग्रा अपोजिशन पार्टीनि मानसिफ्रानो बयनिफ्रायबो गाज्रिसिन होननानै जोङो बर' हारिनि गेजेराव साननो हायो रायजोफोर, मिथिबाय दा? जेब्ला पावाराव फैगोन ना, अब्ला नोंथांमोना बुजिगोन टाइगार इज बेकआ मा। मानो टाइगारजों रुजुदों? मानसि मोजांखौ टाइगारजों रुजुआ रायजोफोर, गाज्रिखौसो रुजुयो। दानिया फै जोङो हाग्रामा महिलारि सारनि सायावहाय UPPL नि CM प्रमद बर' सारा मा खुगा बेखेवदों एसे खोनासंनानै ला। एक्सना मोननै रोखोमनि जायो। मोनसे एक्सनखौ इसोरा लागोन आरो दिनै पावारनिफ्राय बिथांखौ आउट खालामनायानो मोनसे एक्सन। दा आरो मोनसे एक्सना लिगेल एक्सन जायो। दा बे लिगेल एक्सना पलिटिकेलि मालाबा फास्ट जायो, मालाबा स्ल' जायो। दा दिनै बिथाङा सायाव जियानो बुङा मानो सिङाव सरकारजों आखाइ मिलायनानै दोङो जाहाथे जेलाव थांनाङा जाथों होननानै। बाहेराव बिथाङा 10टा बाथ्रा बुङो, बे जुदा बाथ्रा। खिन्थु गावहा जेलाव थांनांगोन होननानै गिनानैनो बिथाङा दिनै सिङाव मिलायनानै थायो आरो बेफोर बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा जोबोद मोजाङैनो मिथिगौ। दा जि एराउन्ड 3000 करोड़नि जि लायबिलिटिस, बिनि अडिटआ क्लियार। प्राय 1500 करोड़ 1500 करोड़ बिथाङा अर्डार होलांदोंमोन, जि अर्डारफोराव लानानै किसुमान खामानिबो मावदो। नाथाय बे 1500 करोड़नि हेड, फाइनान्सियेल हेड, बबे सर्सनिफ्राय फैसाया फैगोन आरो कन्ट्रेक्टरनो बिल होगोन, बेयो जेबो मेनसन खालामनाय गैया। बिनि लेखाया आंनाव दंजोबो, क्लियार। जोङो निटकनजों अडिट खालामदों। 500 कोटी ओरैबायदि दङ जे जेराव पेपार्सआव देखायदो जे 100% खामानिया कमप्लिट जादों, नाथाय रावबो माने बिलखौ साबमिट खालामदों, बिल लानो रावबो फैयाखै। दा जुदि खामानिया कमप्लिट जादोंबा मानो बिल लानो फैयाखै? 200 कोटी ओरैबायदि दोङो जे 1000 करोड़नि वान टाइम पेकेज मोन्दोंमोन बिथांमोना। दा बेवहाय 1000नि जायगायाव बिथांमोना 1200 आरो 200 करोड़ माने आननेसेसारि अर्डार होदों। दा बेखौबो बिथांमोना होनो हानाय जेबो लामा गैया। दा बेखौ जोङो नायजोबनानै
आरो फारसेथिं सिडि एकाउन्ट दङमोन बिथांनि मोनसे सिडि फान्ड चिफ डिसक्रिशनारि फान्ड होननाय बेवहायबो माने प्राय 300 कौटिनि माने लाइबिलिटिस दङ जेराव खुन्दुं कम्बल बायदिसिना साप्लाइ आरो आननेसेसारि फिसा खामानि होदो बिथाङा कुनु हेड अफ एकाउन्ट गैया कुनु फैसा गैया बेबायदि मोनसे थासारि बे सिडि एकाउन्टआव दा चिफ डिसक्रिशनारि एकाउन्टखौ माबा मोनसे स्पेसियेल इनिशिएटिभनि थाखाय लानांगौमोन दा दिनै आङो बानायदों जे चिफ स्पेसियेल इनिशिएटिभ होननानै जेराव जोङो लाइभलिहुड मिशन बानायदों बिनि गेजेरजों जोङो इडुकेसनाव सापर्ट होदों जायफोरा माने बिभिन्न जोङो आन्डारग्राउन्डनि मानसिफोर एक्स जोंनि मेम्बारफोर बिथांमोननो फिन रोदोमखाङाव सापर्ट होदों गोबां खामानि मावदों जोङो खिन्थु बिथांनि जि चिफ डिसक्रिशनारि फान्डमोन बिथाङा एकदम पार्सनेलाइज खालामनानै खामानिखौ मावदों दा नंखायनो 3000 करोड़नि लाइबिलिटिनि लेखाया जोंनियाव स्पष्ट दङ बेखौ रावबो थगायनो हाया दा बिथांमोना दिनै आननेसेसारि दाय जाबसिनदों होननानै साननानै बा एबा नंखाय होननानै रायजो राजानि सिगाङाव थगायनो सानोबा बेखौ मालाबाबो थगायनो हानाय नङा गाबोन समफोर जुदि सोरबा फैयोबा सरकाराव बेबो नुगोन बयबो नुगोन बियो क्लियार दा खोथाया जाबाय मा जों एसेम्ब्लियाव डिसिसन लानानै बेखौ सिबिआइनो होनो थाखाय अलरेडि लिरहरदों आरो सिबिआइआ दिनै नङा गाबोन बेखौ बिजिरगोन दा बिनि थाखाय बिथाङा बेखौनो बिराद गिदिर मोजां खामानि मावनाय होनना सानोबाथ' जानाय नङा खारन बियो लेखाया क्लियार दं दिनै गोबां दालां बाक्सा जिल्लायाव गुबुन गुबुन जायगायाव दालांफ्रा हाबदान जानानै दङ बिनि बिलखौ मोनाखिसै बबेयावबा भिसिडिसि अफिसफ्रा हाबदान जाना दङ बिनि बिलखौ मोनाखै बेबायदि गोबां स्किम्स दङ थाउजेन्डस अफ मोर देन 3500 इउथ्स आरो बिसोरो फार्स्ट जेनेरेशन जे बिसोरनि बिफाफ्रा कन्ट्रेक्टरमोन आम्बानीनि फिसाला रतन टाटानि फिसाला सोरनिबा फिसालाया जे कन्ट्रेक्ट मावदों बिदि नङा बिटिसि जाखांनायनि उनाव बिटिसि जाखांनाय सोरबा बर' सेंग्रायानो सोरबा बिसोरनि पार्टिनि राजबंशी सेंग्रायानो सोरबाया माने एसे गावखौनो इस्टाब्लिश खालामनो थाखाय एबा रांखान्थि बिथिङाव जौगानो थाखाय कन्ट्रेक्ट मावदोंमोन आरो बिथांमोननि चिफ इएमफ्रानो होदोंमोन कन्ट्रेक्टखौ जे नों मावनानै ला हयथ' बिल मोनगोन मागोन दा बिसोर सानबाय जे जिहेतु बेकार खामानिखौ मावनोसै फैसा दाहार 20 लाख 30 लाख 50 लाख लानानै खामानिखौ मावबाय खिन्थु बिथांमोनहा जेबो बिलखौनो होलाङाखिसै दा बेफोर बाथ्राया पुरा लेखायाव दङ दा बेखौ लानानै दिनै एक्सन जायाखै होननानै जुदि बिथाङा गावखौनो बिराद थार होनना बुंनो नागिरोबा बिनि रिजाल्टखौथ' गाबोन समफोर मोनगोन बेखौ आरो हारि दिनैनो आंखौ एरेस्ट खालामनांगौ एरेस्ट खालामाखै होननानैथ' दाया नोङो खारनाय नङाना दायाथ' दायानो टुडे अर टुमर' फार्स्ट एक्सनखौ इसोरा लाबायानो अलरेडि बिथांखौ आउट खालामबाय सेकेन्ड एक्सना लिगेल एक्सना माला फैगोन टाइम उइल टेल समा खोन्थागोन चान्स दं नामा फैनायनि बिथांखौ निश्चय फैगोन रावबो खारग'नाय नङा भारताव केन्द्रीय सरकारनि जिफोर मन्त्रिमोन सेन्ट्रेल मिनिस्टारफ्राबो जेलाव थांदों भारताव चिफ मिनिस्टाराबो जेलाव थांदों गोबां स्केमाव लालु प्रसाद जादबा जेल जादों गोबाङा जेल जादों गोबां मिनिस्टारफ्रा जादों गतिके बिबो जागोन दिनै नङा गाबोन जि गोरोन्थि मावदों बेथ' जाखागोन डिमा हासावनि आगोलनि चिफ माने महित हजाय दाबो जेलावनो दङ दा गतिके बेबायदि गोबां मानसिफ्रा जेलाव दङ दा बेफोर मानसिफ्रा दिनै नङा गाबोन जाय दाय मावदों बे जेलाव थांगोन मिथिबाय रायजोफोर गोजोन्थों अब्ला जायफ्रा बिदिखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि